एबसु आरो इउपिपिएलनि गेजेराव दाङाबाजि जादों होननाय बे खोथाया जेबो बिथा गैया, जेबो ओंथि गैया। बियो महलाव थानाय पार्टनारशिपआव थानाय सुबुंफोरनि गेजेराव जानाय मोनसे गावसोरनि गेजेराव हिसाब निकास गोरोबलायैयाव हयथ' बे थासारिया जादोंमोन। जाय खौरां बिजोङा फोसावदों बिनि सायाव जों आयेनि भाबै जों गोख्रों राहा जों लानाय जागोन। जाय खौरां बिजोङा फोसावदों बिनि सायाव जोङो एफआइआर होनाय जागोन। बेखौ जों तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों रायजो राजानि सिगाङाव जोङो फोरमायबाय। जोङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे गोनांथार खौरांगिरि मेल खुंनायनि जाहोना बेनोदि मैया खौरां बिजोङाव मोनसे भिडिअ भाइराल जादों। मोनसे भिडिअआ जोबोरैनो गोसारनायखौ जोङो बयबो नुनो मोनदों। दा बेवहाय मुं लानाय जादों जे जोंनि तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां मुस्रि बासिराम रामसियारि बिथांनि नामखौ गले गले लानानै बिथांनि सायाव जोबोद गाज्रियैनो मोनसे फोसावनाय बे मोनसे खौरांखौ जोङो नुदों बा नुनो हादों। दा जोङो दुखु मोनदों जे खुनु गुदि मोनथियालासिनो, गुदि बिजौ मोनथियालासिनो जे जोंनि तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि बासिराम रामसियारिनि जि खोथाखौ फोसावनाय, माने गाज्रियै जि फोसावनाय मोनसे भिडिअ, बेखौ जों नुनानै थारैनो जोबोद जोङो दुखु मोनदों। दा बेनिखायनो जोङो रायजो राजाफोरनि सिगाङाव जोङो मोनसे क्लियारिफिकेसनखौ जों होनो नागिरदों जे बे जाथाया नै बोसोरनि सिगांनि जाथाय। बे जाय भिडिअखौ बयबो रायजो राजाफ्रा नुदों बियो 2 बोसोर सिगांनि मोनसे भिडिअ क्लिप। दा बे समाव आथिखालनि जोंनि तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि बासिराम रामसियारि बिथाङा जोंनि जिल्ला आफादाव बिथाङा बिबानाव गैयामोन। बै समाव बिथाङा बरन'दिनि जि महल 7 नाम्बार जि महल, बेवहाय बिथांमोना पार्टनारशिपआव दङमोन। सोर दङमोन जों बेखौ मोजाङै मिथिया, नाथाय बिथाङाबो महलाव दङमोन, जोङो बेखौ मोनथिगौ। आरो बिथाङा बै समाव एबसुआव गैयामोन। दा बाथ्राया जाहैबाय दा बेखौ जाय खौरां बिजोङा फोसावदों जों बेखौ निन्दा खालामो, जों सोंखारियो जे गुदि बिजौ मोनथियालासिनो जोंनि तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरिनि सायाव जिखिनि गाज्रियै मोनसे फोसावनाय, बेखौ जोङो सोंखारियो आरो जों निन्दा खालामो। दा इयुनाव जाहाथे बेफोरबायदि खौरां फोसावनायनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो, बेखौ जोङो बे खौरां बिजोंनि गेजेरजों जोङो बुंदों। आरो बिथांनि सायाव गोबां माखासे एलिगेसन लाबोनानै खोथा बुंनायखौ बा खौरां बिजोङाव फोसावनायखौ जों नुनो मोनदों। आरो जाय खौरां बिजोङा फोसावदों बिनि सायाव जों आयेननि भाबै जों गोख्रों राहा जों लानाय जागोन। जाय खौरां बिजोङा फोसावदों बिनि सायाव जोङो एफआइआर होनाय जागोन। बेखौ जों तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों रायजो राजानि सिगाङाव जोङो फोरमायबाय। थारैनो बे नंखाय आरो बे खोथाया ओंथि गैया आरो बिथा गैया। एबसु आरो इउपिपिएलनि गेजेराव दाङाबाजि जादों होननाय बे खोथाया जेबो बिथा गैया, जेबो ओंथि गैया। बियो महलाव थानाय पार्टनारशिपआव थानाय सुबुंफोरनि गेजेराव जानाय मोनसे गावसोरनि गेजेराव हिसाब निकास गोरोबलायैयाव हयथ' बे थासारिया जादोंमोन, जानानै थांदोंमोन। दा बियो खुनु एबसु आरो इउपिपिएलजों खुनु बे सोमोन्दो गैया। बियो एबसुजोंबो बे सोमोन्दो गैयामोन। बियो बिथांमोननि बिजनेसनि मेटारमोन। बेहाय गावसोरनि हिसाब निकास गोरोबलायैयाव हयथ' एसे बेफोरबायदि मोनसे खोथा गोरा बुंलायनाय हयथ' जादोंमोन, बेबायदि होननानै जोङो सानो। आरो आथिखालाव जिहेतु बासिराम रामसियारि बिथाङा तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि, बिथाङा बै समाव एबसुआव बिबानाव गैथ'वामोनब्लाबो बिथाङा एबसुजों मोनसे मोजां सोमोन्दो दङमोन। आरो मोजां सोमोन्दोआव थानायनि थाखायनो बिथांखौ जोंनि मेलेमजिबि सानसुमै बिथांमोना जोंनि जिल्लानि सिङाव थानाय दखरा आफादफोरा लुबैफिननानै जे जिल्ला आफादाव बिथांखौ जोंनो आफादगिरि हिसाबै नांगोन होननानै बयनिबो मददजों, बयनिबो खावलायनायजों बिथाङा तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बिबानखौ बिथाङा नाजावफैनानै लादोंमोन, गोसो गैयाब्लाबो। दा बिथांनि सायाव जिखिनि गाज्रियै फोसावथिंनाय, दा बेनिखायनो जों सयज' खालामनो हायाखै। जाहाथे इयुन समाव बेफोरबायदि जोंनि तामुलपुर जिल्ला एबसुनि बा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव जेबो गुदि बिजौ मोनथियालासिनो खौरां फोसावनायनिफ्राय जाहाथे जानगाराव थायो, बै खौरां बिजोंफोरखौ
जोङो गोख्रोङै जोङो सोंखारिनायजों लोगोसे जोङो खावलायहरो। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जिल्ला आफादनि आफादगिरि बिथांनि सायाव जिखिनि आरजाथावै खोथाफोर बुंनानै फोसावबाय, दा बिनि सायाव जोङो आयेननि राहाजों थारैनो जों लागोन। जों बिनि सायाव जों FIR होनाय जागोन। जोङो थाबैनो बिनि सायाव एक्सन लानांगौनि थाखाय जोङो प्रसासनखौ जोङो खावलायगोन। आं बेखिनिखौनो बुंबाय। राजनैतिक षड़यन्त्र दं होननानै जोङो सानो। मानोना राजनैतिक षड़यन्त्र बेयाव ओंखायनो जोङो दङ होननानै सानदों। मानोना राजनैतिक षड़यन्त्र गैयाबा दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि इसिबां गोथार आफादखौ इसिबां गोरलैयैनो बेबायदि गाज्रियै फोसावदिङा, बेखौ जोंहा फोथायनाय दङ। जोंखौ दुलाराय बर' फरायसा आफादखौ रायजो राजाया सिगांबो फोथायबोदों, दिनैबो फोथायो आरो इयुनावबो फोथायगोन। दा बे हिसाबै जों नैबे समाव जोंनि जिल्ला आफादनि आफादगिरि बिथांनि सायाव जिबायदि गाज्रियै सोंखारिबाय, गाज्रियै मुं सुबाय, गाज्रियै फोसावबाय, दा बियो जोंनि थाखाय मोजां नङा आरो बे राजखान्थि खैसार दं होननानै जोङो सानो। आरो बेनि आन्दोआव सोर दङ, बेनि आन्दोआव सोर दङ जों बेखौ संदानगोन, संदाननानै जों दिहुनगोन। दिहुननायनि उनाव जों गोख्रोंनि सायाव गोख्रों साजा होनांगौनि थाखाय जोङो प्रसासनखौ जोङो दाबि खालामगोन। बिबानखौ लानानै जोंनि तामुलपुर जिल्ला एबसुआव जेबो बेले बेजे सोमजियाखै आरो बेले बेजे गैया। जोंनि तामुलपुर जिल्ला एबसुआ जोबोद मोजाङै सोलिगासिनो दङ, जोबोद मोजाङै खारगासिनो दङ। मोनफ्रोमबो हाबाफारिखौ, मोनफ्रोमबो खामानिखौ जोङो दिनैसिम खौसेयै जों गोरोबलायनानै जों मावगासिनो दङ। नाथाय जोंनि तामुलपुर जिल्ला एबसुखौ बाहेरा बबेबा सक्तिया, राजनैतिक सक्तिया जोंनि तामुलपुर जिल्ला एबसुखौ बा एबसु आफादखौ गाज्रि मुं सुनानै सिनस्रि सिफायनो नागिरनाय, माने गाज्रि मुं होनो नागिरनाय, रायजो राजाफोरनि गेजेराव फोथायनायखौ गोमाहोनो नागिरनाय, बेबायदि मोनसे खामानिखौ मावबाय थादों होननानै जोङो सानो।